दिनै जोंना चिरां ब्लक जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया माने पुराना जोंनि सिनियर वार्कार आरो जोंनि बे थाखानाय वार्कारखौ लानानै मोनसे कर्मि सभा अर्थात वार्कार मिट खालामनाय जादों। खोब मोजां मोनदों। माने जोंनि बिटिसि दाफुंनायनि उनावहाय जों प्रथम जेलानाखि जोङो माने इलेक्सन गेलेनाय जेनाखि थौ बे थौखौ आं फैफिननाय बायदि मोनदों। माने गोबां जायगानिफ्राय फैदों, गोबां प्राइमारिनिफ्राय फैदों, खना खनला गामिनिफ्राय फैदों आरो मोजाङैनो खोनासंदों। बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै माबायदि खामानि मावलांनो थाखाय थाग थियारि जादों? जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया माने जेब्लाबो रायजो राजानि थाखायनो मावगोन आरो जों बेखौ बुंदों जे जों खुनु दिन जों मिसा प्रतिश्रुति जों होनाय नङा। जों जिखिनि जों मावदों जों बेखौ मावदों होननानै बुंदों आरो जोङो बिटिसि 15 बोसोराव जों जि मावदों आरो जोंहा मावबावनांगौ दं, गोबां मावबावनांगौ दं आरो बेखौ जोङो जेलानाखि जोंनि सरकारा फैफिनगोन अब्ला जों मावलांगोन आरो बे जोंनि कमिटमेन्ट जिखिनि खोथा होदों बेखौ मावगोन। बेवहाय माबा मोनसे सोरबा रायजो राजाफोरखौ माने हायै प्रेक्टिकेल नङै बुस्थुफोरखौ होलाबायगोन होननानै जों प्रतिश्रुति होआ। खारन रायजोआनो राजा। जों दिनै जुदि नंखाय खोथा बुङोब्ला गाबोनथ' जोंखौ बिसोर हमफिनगोन ना। दिनैहाय इउपिपिएलआ मा खोथा बुंदों नोंसोरथ' मिथिगौ, जा मिडिया नोंथांमोनहा मिथिगौ। दिनै बिथांमोनहा बुंदों थांनाय जेनाखि माने बिसायख'थिनि सिगां जे जोङो भट होबानो साख्रि होगोन, वान भट वान जब। बबे देशनि नियम? आमेरिकायावबो गैया, बिश्वआवनो गैया जे साफ्रोमबो भट होग्राफोरनो साफा साफा साख्रि होगोन। बेखौ रायजोफोरखौ थगायनाय होनाय जायाखै होनबा? बिसोरो बुंदों जे जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन। जोंना बेसेबां हाजार दङ? फ्राय खाथि लाखआनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपआ। 75 जुदि हाजार होयोब्ला जोंनाव बेसेबां थाखा थांगोन? बे थाखाया जोंनाव दंनाया बिटिसिआव गैया। बेफोर माने ओरैनो बुंलाबायनाय। दा नंखायनो जों बिसोरबायदि प्रतिश्रुति होआ। जिहेतु गोबां खोथा बुंदों आरो बेफोरखौ बुंनानैनो बिसोर भट लादों। दाथ' रायजो दिनै जोंनि बे बिथिङाव गोबां माने बुद्धिजिबिफ्रा अर्थात फुराना जेनाखि कर्मिफोर बिथांमोनहानो बुंदों जे जोंनि ओनसोलाव जिखिनि खोथा होदों बे खोथा होनायफ्रा जाफुङाखै। बेखायनो बिथांमोना दुखु मोनदों। जेसेबां खोथा होदों एसेबां मावाखै। अनेक जोंहा दिनैहाय माने बिपिएफ हिसाबै बा बिटिसि हिसाबै जि उन्नति जानांगौमोन, जि खोथा होदोंमोन बे जायाखै। आरो बेल' नङा, आरो गोबां खोथा जोंहा बुंबावनांगौ दङ। दिनै बिटिसि, बे बिटिसिआ बोरै सृष्टि जादों बेखौथ' मिथिगौ। हाजार मानसिफोरनि खस्थ'नि बिनिमयआव जों बिटिसिखौ 6 सिडुलखौ मोननो हादों। मानोनाथ' हाग्रामा महिलारि सार, खाम्फा सार, चन्दन ब्रह्म सारमोनहा रायजो राजाफोरनि सहजुगितायाव जिबायदि मोनसे माने गोरा संग्रामनि गेजेरजों, बे गोरा संग्रामनि गेजेरजों गावसिनि रोंगौथिनि गेजेरजों भारत सरकारजों रायलायनाय समावहाय भारत सरकारखौ कनभिन्स खालामनानै दिनै बिटिसि 6 सिडुलखौ जों मोननो हादों। 275 आर्टिकेल, 6 सिडुल बेवहाय बेखौ मोननो हादों। दिनैहाय बे 6 सिडुलाव जोंनो बानायनो हानाय क्षमता जोंहा दं। लेजिस्लेसन जोंहा क्षमता दङ, इउजिकिउटिभ जोंहा दङ, बेनिफ्राय मा दङ जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा दङ। बेफोर क्षमताखौ मोननानै, बेफोर क्षमताखौ लानानै जों दिनैहाय बिटिसि ओनसोलाव जोंनि डिपार्टमेन्टनि सायाव आयेन बानायनानै जोंनि ओनसोलखौ उन्नति खालामनानै जों सिन्था खालामनो हायो। खिन्थु दिनैहाय बे डिपार्टमेन्टखौ दिनै हरबाय, 16था डिपार्टमेन्टखौ हरबाय। दिनैहाय जोंनाव 3079 खान गामि दंमोन। जाय गामिफोरखौ जोङो बिटिसि सृष्टिनि गेजेरजों, बिटिसि संग्रामनि गेजेरजों दिनैहाय बिटिसि माने मा होनो बेखौ आल'सनानि गेजेरजों भारत संबिधाननि माने जेखौ बुंदों भारत संबिधाननि 6 सिडुलाव जिखौ मोननो हादों बेवहाय जोङो सोफानो हादों। बे गामिखौबो बिसोर कमिसन दानानै जोंनि बिटिसिनि हा, बड'लेण्डनि हाखौ गामि गानख'नाय खालामनानै बेखौ खहा खालामनो नागिरदों। बेफोर मोजां जादों नामा? बेफोर मोजां जायाखै। जोंनि क्षमताया थांदों, जोंनि हाया दिनै गोमानो नागिरदों। होमबा जोंनि भबिस्वत जेखौ जों सानबाय थादों बर' जाथिनि जेनाखि आलादा, बे बोरै फैनो? बेखौ दिनैहाय जोंहा रायजो राजाफ्रा सानदों, जोंनि बुद्धिजिबिफ्रा सानदों। गतिके बेफोर जेनोखि मावबोनाय, बे मावबोनायनि फिथाइखौ खिन्थु बिसोरो मोनगोन। रायजोफ्रानो होगोन आरो जोंबो माने बेफोरनि थाखाय जों अनेक खोथा बुंदों। एसेमब्लियाव जों खोथा सोंदों, प्रश्न सोंदों, सोंनानै जोङो बिसोरनाव उत्तर बिदों। बिसोरो मोजां जबाब जोंनो होनो हायाखै।